Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायना बावहरनाय थाबाय। आंनि ब्लग लाबोयैया गोबाव जाबायमोन ओमफ्राय बारा आं दिनै लाबोबाय। मानो होनब्लाथाय आङो दिनै माने बोसोरनि खनसेल' फैनाय दुर्गा पुजा नालाय बेनिखायनो नायनो थांसै आरोना जेबो गैयाबाबो ओरैनो माबायदि जादों बेखौ नायनो थांसै। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं नायलांबाय थादो ओमफ्राय So, dalam ada. ओमफ्राय जोङो दा खुलुमनायदों आरोना स' खुलुमखांनानै नायनोसै माबायदि गिदिंनानै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादो। Apa lagi? Hah? Debbie. Oh, ini mana?
Finally, no one favor. I'm finding so